खाम्फा बरगयारि हिसाबै कुनु इलेक्शनाव जिखानाय अनलि वान इलेक्शन 2010 एबार जिकिसे खाम्फा 2015 सनत 38टा भोट केनेखि जिकिसे खाम्फा बरगयारि हिसाबै माब्लाबाबो खेबसेबो देरहाफेराखै होनना बुंदों नाथाय 2010 आव खनसेल' बिथाङा देरहादों होनना बुंदों आरो बेजों लोगोसे जिथुनाखि खाम्फा बरगयारिया 2015 सनाव मा बुद्धि खालामनानै 38टा भोटआव देरहानाय नैबेनि सायाव जोंहा प्रहलाद बिथाङा गोथौवै फोरमायना होदों आरो गुवारै नोंथांमोननो रायजो राजाफोरनो फोरमायना होदों बोरै बोरै खालामनानै माब्रैहाय खाम्फा बरगयारि बिथाङा 17 बोसोर हाग्रामा महिलारिजों अर्थात BPF आव थानानै बिबान सालायबोनो मोनखो अर्थात डेपुटि चिफ जाबोनो मोनखो दा हाग्रामा महिलारि सारनि आन्डारावनो 17 बोसोर खाम्फा बरगयारि बिथाङा बेसेबांबा गोबाव अर्थात 17 बोसोर बिथाङा खामानि मावबोनायनि उनाव नैबे बाराव बिथाङा UPPL आव बारनायनि उनाव प्रहलाद बिथाङा गुवारै अर्थात रोखा रोखा रायजो राजानो फोरमायना होदों बे भिडिअखौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे खोथा फोसावनो सानदों अर्थात बुंनो सानदों जिथुनाखि मैया दाखालि आङो सर्ट मुभियाव जिथुनाखि निजोरा एन्टारटेनमेन्ट नङा होमबा बिथांमोना पेरालाल वार्डनि सायाव मोनसे भिडिअ लाबोदोंमोन अर्थात उल्था सोदोब बुंनाय गोबांथार बाथ्राफोरखौनो नाथाय बिथांमोना बेवहाय मोनसे गोरोन्थि रावखौ उल्था रावाव लाबोफ्लांदों नाथाय बिथांमोना थब्लङै सिदायै बुंफ्लांनायनि उनाव बिथांमोना उल्था सोदोब होननानै बुंदों दा बेखौ जोङो उल्था राव लाबोदों जों मानिदों नोंथांमोनखौ जों भिडिअ खालामनाङा मानाङा होननानै जों दुखु मोनाखै बा बाजायाखै नोंथांमोननि भिडिअखौ जों नायो मोजां मोनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना एन्टारटेनमेन्ट बानायो फानि बानायो जों स' जोबोर मोजां मोनो जोंनि गथ' गथाय बिसि फिसा जोबोर नायो नाथाय दाख्लैनि जिथुनाखि बे मोनसे भिडिअखौ नायनानै गथ' गथायफ्रा सोंनाय जादों बाबा मा होननाय जाखोलै मामि मा होननाय जाखोलै होननानै आरो गोबाङानो कमेन्ट हरदोंमोन आंनि फेसबुकाव दा नोंथांमोनहा जिथुनाखि बै क्लिप्सखौ दानहैबाय अर्थात आंनि खावलायनायाव बा आंनि बुंनायाव नोंथांमोना आं फेसबुकनि गेजेरजों बुंनायखौ नुनानै नोंथांमोना निस्सय नुवा नङा नुदों जानांगौ ओमफ्राय नोंथांमोना मानिनानै नोंथांमोना गोसो गोरबोजों बे क्लिप्सखौ दानस'नानै हैबाय बेनि थाखाय आं रोजा रोजा साबायखर बावहरो नोंथांमोनखौ आरो गोरबो गोसोनिफ्राय आङो धन्यबाद जासिहरो नोंथांमोननि बे जिथुनाखि निजोरा एन्टारटेनमेन्ट चेनेलनि गेजेराव नोंथांमोना साबेसे जिथुनाखि सर्ट मुभि बानायो नोंथांमोननिसिम साबायखर बावहरो हयथ' उन्दै गेदेर गासिबो बे निजोरा एन्टारटेनमेन्ट जिथुनाखि बे सर्ट मुभि फिल्म बानायग्रा जिथुनाखि फेमिलिफोर नोंथांमोनखौ आं साबायखर बावहरो आरो दा बिनि गेजेरजों नैबे सासे मानसिया नोंथांमोननि बे सर्ट मुभि बानायग्रा हान्जानिनो मानसि ना बले सोरनि मानसि आं बेखौ हमनो हायाखै बिथाङा थारैनो माखासे गोरोन्थि बुजिदों बा रं बुजिदों आंबो नुदों नोंगौ आङो नोंथांमोननि बै क्लिप्सखौ होनाया आंहाबो गोरोन्थि जादों मानो होनना बुङोब्ला आंनि होनांगौनि खारनानो जाहैबाय आङो नोंथांमोनखौ बेफोरबायदि गोरोन्थि रावखौ दासोथों होननानै जाहाथे आङो सानखांनायलाय आङो बुंहरदों स' बेवहाय आंहा माबाफोर गेना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोननिफ्रायबो अननानै आंखौ निमाहा होबानो जाबाय बे क्लिप्सखौ दाननांनायनि थाखाय दा नैबे मानसि सासेया सोर बेखौ आं मिथिया नोंथांमोननिनो हान्जानि ना मा आं बेखौ मिथिया जितगिरि गयारि बिथाङा जितगिरि गयारि फेसबुकाव माने फेकसो बिथांनि एकाउन्टआ फेसबुक एकाउन्टआ फेकसो आरो जेबो प्रफाइलबो गैया माबो गैया आलुसो आरो बिनि प्रफाइला अर्थात फेसबुकआ दा बिथाङा बेजोंहाय आंनाव कमेन्ट हरदों अर्थात आंखौ दम हरदों सिगि हरदों बिथाङा केस होनाय माना होनायनि खोथा बुंहरदों FIR होनाय मा होनायनि खोथा बुंहरदों बिथाङा आंखौ बबे एंगेलजों FIR होगोन गोरोन्थिया सोर मावदों नोंथांमोना मावदोंना आं मावदों नोंथाङा जुदि बै फिल्म प्रडाक्शननि मानसिब्ला बै सर्ट मुभि प्रडाक्शननि मानसिब्ला नोंथाङा गोरोन्थिखौ नोंथांमोना मावदोंना आं मावदों स' नोंसिनि बे गोरोन्थिखौ नुनानैनो गाबोन समफोर जोंनि गथ' गथायफ्रा बाहायगोन मानसि गेदेरफोरनि सिगाङाव बाहायदोंआनो किसुमान गथ'फ्राथ' कमेन्टआव गोबां हरदोंमोन बोरायलायनानै लाजिया माया होननानै कमेन्ट हरदों नाथाय सरि आंनि भिउवार्सफोर बा आंनि साबस्क्राइबार नोंथांमोन बेवहाय बे बोरायनि बा बे आदैनि जेबो गोरोन्थि गैया मानो होनना बुङोबा बे स्क्रिप्टखौ जाय लिरदों बै लिरगिरिनिसो बियो गोरोन्थि मानो होनबा बै बिथाङा लिरनानै होनायखायसो बिथांमोना बुंनो गोनां जादों बा प्रडिउसारफ्रा बुंनो थिननायखायसो बे बाथ्रा बुंनो थिनदों नाथाय नोंथांमोनहा आंनि खावलायनायखौ मोजां मोननानै बा आंनि रिकुवेस्ट खालामनायखौ नोंथांमोना मिथिनानै नुनानै बे भिडिअ क्लिप्सखौ दानहैबाय बिनि थाखाय आंबो साबायखर बावो आरो लोगोसे आंबो नोंथांमोनहा दानबाय जेब्ला आंबो नोंथांमोननि बै हगारनाय भिडिअखौ दानबाय मानोना नोंथांमोननावल' दाननानै मा जानो आंनाव थालांगोन नङा होमबा बेखौ आं बुजिनानै दानदों दा नोंथांमोना आंखौ मा हिसाबाव FIR होनो नागिरदों आं बेखौ बुजिना मोनाखै खिन्थु नोंथांमोना FIRखौ होथारब्लाथ' आं केसखौ गेलेनो बायद' जागोन नङा होमबा गेलेनांगोनबो दा नायगिरि रायजो राजा भिउवार्स नोंथांमोनासो मा बुङो बैफोरबायदि कमेडिनि मुङै गाज्रि राव बाहायनाया बा गाज्रि वार्ड बाहायनानै उल्था सोदोब होननाया बे मोजां जागोन नामा दिनै जोङो हौवाफोरनि लिंगुखौ लानानै उल्था सोदोब बाहायबाय बिनि उनाव गाबोन समफोर मा आइजोफोरनि लिंगुखौ लानानै सोरबा उल्था सोदोब बाहायबा बै गाज्रि खोनासंथावै रावथारफोरखौ उल्था सोदोबबो बाहायजोबोब्ला जों मोजां मोनगोन ना बा नायगिरि बिथांमोना मोजां मोना नोंथांमोना साफ्रोमबो कमेन्टआव फोरमायहरनो दाबाव बे बाथ्राखौ खिन्थु नोंथांमोना निस्सय कमेन्टआव हर
मानो होनना बुङोब्ला जा बेफोरबायदिबा नोंथांमोनानो जा बा जोंनो जा इयुननि गथ'फोरखौ जों फोरोंलांनाय जागोन अब्ला जोङो बै समाव मा होननानै जोङो बिथांमोनखौ बादा हैगोन बा बन्द' खालामनो हागोन बे उमुखा चेनेलावनो दङ उमुखा मोननि चेनेलावनो दङ उमुखा मोनहानो बानायो बेफोरबायदि होननानै उल्था बुंजानाय जागोन आरोखि बेखायनो नोंथांमोना दुखु दामोन दा आंनि भिउवार्स बिथांमोनखौ खावलायहरनो लुबैयो निजोरा एन्टारटेनमेन्ट बिथांमोनहा बे क्लिप्सखौ दानबाय बेनि थाखाय आं गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो आरो आंनि साफ्रोमबो भिउवार्सफोरखौ आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनो लुबैयो जे निजोरा एन्टारटेनमेन्टआ नेक्स्ट टाइम आरो बेफोरबायदि गाज्रि माबाफोरखौ वार्डफोरखौ बाहायनाय नंला बा सोनाय नंला बेखायनो नोंथांमोना निजोरा एन्टारटेनमेन्टखौ साबस्क्राइब खालाम फल' खालाम बिथांमोननि भिडिअखौ नाय शेयार खालाम मोजां मोनोब्ला बे आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट आरो दा फैदो अब्ला जोङो सिगाङाव होनाय जिथुनाखि प्रहलाद बिथाङा BPF हान्जानिफ्राय UPPL दोलोआव बारलांनाय जिथुनाखि खाम्फा बरगयारि बारग' एमपिनि सायाव मा बाथ्रा बुंखो आरो मा खोथा बुंखो नोंथांमोना गुवारै नायनानै निस्सय बुजिनानै लानो हासिगोन आरो लोगोसे नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव जोबथारनायाव फोरमायहरनो हागोन सोर मा सानदों गोसो गोरबोआव आरो आं बेखौ खावलायनो लुबैयो जोंहा सासे इउटुबार जानानै सोरखौबा BPFखौ थोंजोङै सापर्ट होनाय बा UPPLखौ सापर्ट होनाय बे नङा नोंथांमोनहा फैबाय थानाय इलेक्सनाव जारजि गोसो नोंथांमोना जायखौ मोजां मोनो बबे हान्जाखौ मोजां मोनो नोंथांमोना बेवहायनो गोसो गोरबोजों भटखौ थुनानै सोरखौ जयजुक्त खालामनो सानदों जयजुक्त खालामहरबानो जाबाय सोरखौ सिट बहायफिननो सानदों नोंथांमोना सिटखौ बहायनानै दोनबानो जाबाय बे नोंथांमोननि आखाइनि सायाव বৰগিয়াৰী UPPL দলত যোগদান কৰিছে এইটো কোনো আমাৰ দলত ক্ষতি নকৰে কাৰণ ই এজন কৰ্মী আসল নেতা হ'ল আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী আমাৰ আসল দল হ'ল BPF ৰাইজে BPFকে ভাল পায় ৰাইজে হাগ্ৰামা মহিলাৰীকে ভাল পায় হাগ্ৰামাৰ নামত এই ইলেকশ্যন কিলি আছে তিনিবাৰ আজি ৰাইজৰ গুহাৰি পাইছিল তিনিবাৰ ডিপুটি চিফ হ'ল কিন্তু একে ডিপুটি চিফ হৈ নিজৰ সমষ্টিৰ ৰাইজৰ পৰা যিবিলাক হপছ এণ্ড এছপাইৰেশ্যন ফুলফিল কৰিব পৰা নাই ইয়াৰ কাৰণে একেটাৰ ওপৰত ৰাইজৰ কোনো গ্ৰেভিটি নাই ৰাইজে তাৰ পৰা আস্থাটো হেৰুৱাইছে আৰু খাম্পা বৰগয়াৰী হিচাপে কোনো ইলেকশ্যনত জিকা নাই অনলি ওৱান ইলেকশ্যন 2010 এবাৰ জিকিছে 2015 এই যে 2 নম্বৰ কৰি জিকি আহিছে চবে জানে মই ক'ব লগা কথা নাই ইলেকশ্যন কমিশ্যনে জানে কাউন্টিং এজেন্ট বিলাকে জানে কাউন্টিং এছিষ্টেণ্ট বিলাকে জানে ৰিটাৰ্নিং অফিচাৰ বিলাকে জানে কাম্পা 2015 চনত 38টা ভোট কেনেকৈ জিকিছে মই ক'ব লগা কোনো কথা নাই তো আজি কাম্পা হিচাপে অকল এবাৰে জিকিছে প্ৰতিটো MLA ইলেকশ্যন MP ইলেকশ্যন সি হাৰি থাকে ইয়াৰ কাৰণে তাৰ মানে এটা সন্দেহ ভাৱ হ'ল যে মই কোনো ইলেকশ্যনত জিকি নাযাম নিজে MP ইলেকশ্যন হাৰিছে আৰু নিজৰ যিটো MCLA সমষ্টি তাতে হাৰিছে খুব মানে দুৰ্ভাগ্যজনক আৰু লজ্জাজনক কথা ইয়াৰ কাৰণে এই দল ত্যাগ কৰিছে কোনো আপত্তি নাই আমাৰ এই ভাল কাম কৰক UPPLক নিজৰ যদি ভৱিষ্যত UPPLত সোমাই পেলাই ভাল কৰিব খুজিছে আমাৰ আপত্তি নাই কিন্তু এই লেতেৰা পানীত গা ধুই নিজৰ যিটো পাপ প্ৰাচিত হ'ব এইবিলাক আমি কেতিয়াও ভাবা নাই আমি অনুভৱ কৰা নাই তাৰ ৰাজনীতিক মানে জীৱন ধ্বংস হৈ যাব এইটোৱে ৰাইজে কামনা কৰি আছে ৰাইজে বিচাৰিছে কাম্পা হিচাপে একো নাই আমি অকল হাগ্ৰামাকে বিচাৰে BPFকে বিচাৰে